हेल' लोगोफोर, दिनै अनलाइन पायखाना माबोरै एप्लाइ खालामो बेनि सोमोन्दै सोलोंनि। आङो लिंकखौ डिसक्रिपसनावहाय आङो होनाय जादों। बे डिसक्रिपसनावहाय थांनानै नायनानैहाय लिंकआव थुनानै नोंथांमोना गुगोल क्रमआवहाय सार्च खालामनो हागोन एबा लिंकआव थुब्लानो डाइरेक्ट वेबसाइटआवहाय थांगोन। अब्ला आङो थुबाय क्रमआव आरो बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। बेहाय दङ एप्लिकेसन फर्म फर IWL दङ। आङो बेवहाय क्लिक खालामबाय नै। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। बेवहाय सिटिजेन रेजिस्ट्रेसन ओंखारदों, बेयाव थुनानै होबाय आं। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। बेवहाय मबाइल नाम्बार आङो होनाय जाबाय। बेनिफ्राय नाम बेनिफ्राय जेन्डार आथोन, बेवहाय हिन्जावला हिन्जाव फिमेल, हौवाब्ला मेल। बेनिफ्राय एड्रेस एड्रेस होनांगौ। बेनि उनाव बेवहाय स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगौ, आसाम। बेनि उनाव केपचा कड, एन्टार सिकिउरिटि कड, बेवहाय 6540 ओंखारदों नै, बेखौहाय बेयाव होनांगौ। 6540 बेनि उनावहाय बे साबमिटआवहाय थुनानै होब्लानो जागोन। अब्ला बेयाव ओंखारबाय नै, इउ हेभ रेजिस्टार्ड साक्सेसफुलि। दानिया बेगाव थांफिनदो। बेगाव थांफिननानैहाय बेवहाय गोदानै सार्च खालामफिनबाय। अब्ला बेबायदि ओंखारफिनबाय नै। अब्ला एप्लिकेसन फर्म फर IWL आवहाय थुफिनबावनाय जाबाय। बेवहाय क्रम गोरलैयाव होनाय जाबाय। नै बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। अब्ला बेवहाय एन्टार मबाइल नाम्बार होनाय दं। बेवहाय मबाइल नाम्बार एन्टार खालामनांगौ। बेनिफ्राय गेट OTP आवहाय थुदो, मबाइल नाम्बार होदो, गेट OTP आव थुदो। बेनिफ्राय OTP नाम्बारखौ साबमिट होनांगौ आरो बिदि। OTP नाम्बारा फैबाय नै, 380540। बेखौ साबमिट खालामबाय। गेट OTP आव थुबाय। एन्टार OTP आवहाय होबाय बे नाम्बारखौ। एन्टार OTP आव होबाय। बेनिफ्राय सिकिउरिटि कड बा केपचा नाम्बार 3461 बे नाम्बारखौ नैबे गाहायाव एन्टार सिकिउरिटियावहाय बेखौ थुनानै होनांगौ। बेनि उनाव साइन इनआवहाय थुनानै होब्लानो जाबाय। अब्ला बे साइन इन जाबाय। सिङाव हाबफैबाय नै। बेबायदि इन्टारफेस ओंखारफैबाय।
अब्ला बै गोजौआवहाय लेफ्ट साइडथिं 3 लाइन दङ बे 3 लाइनावहाय क्लिक खालामनांगौ थुनांगौ 3 लाइनाव थुयोब्ला निउ एप्लिकेसन ओमफ्राय भिउ एप्लिकेसन ओंखारगोन गोजौनियाव थुनांगौ निउ एप्लिकेसनाव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै अब्ला जिखुनु बै माबायावहाय क्लिक खालामब्लानो बे सायाव ओंखारदेरनाया खारगोन बे सायाव नुजानाय नैबे निला गोथाङा बै माबायावहाय स्क्रिनावहाय क्लिक खालामब्लानो बे खारगोन आरो नै खारबाय अब्ला बेवहाय फिलआप खालामनांगौ दानिया स्टेट नेमखौहाय सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै आसाम होनानै होदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नेमखौबो सेलेक्ट खालामदो मा डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेखौ सेलेक्ट खालामनानैहाय क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय ब्लकआव फैदो ब्लकआ मा गोग्लैयो बेखौबो सेलेक्ट खालामनानै क्लिक खालामनानै होदो ब्लकनि उनावहाय पन्सायत बा बिसिडिसि बेखौबो बिसिडिसि बा पन्सायतखौ क्लिक खालामनानैहाय होदो मा बिसिडिसि गोग्लैयो बेनि उनाव गामिखौबो सेलेक्ट खालामनानै होदो मा गामि बेनिफ्राय हेबिटेट बबेयाव थायो बे थानायखौबो बे गामिखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानैहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय गामिखौहाय बेवहाय होनांगौ क्लिक खालामनानै दानिया बेनि उनावहाय गाहायावहाय फैबाय नेम अफ द एप्लिकेन्ट एज पार बे गामिखौहाय होबाय बेनि उनाव फैबाय नेम अफ द एप्लिकेन्ट एज पार आधार कार्डआव थानाय नामखौ आधार कार्डआव जेरै दं बेबायदिनो बेवहाय एन्टार खालामनांगौ नामखौहाय सोनानै होदो अब्ला बेवहाय नामखौ लिरनाय जाबाय बेनि उनाव आधार कार्ड नाम्बार होनांगौ गाहायाव बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ सोनानै होनांगौ आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव बेवहाय बक्सआव थुनानै होदो बक्सआव निला राइट सिन ओंखारबाय नै बे बक्सआवहाय थुनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय भेरिफाइ आधाराव थुदो नैबे गुमुआव भेरिफाइ जाबाय नै थुनाय लोगो लोगो आधार कार्डआ बेनि उनावहाय फादार बा हासबेन्ड नेम हिन्जावफोरब्ला हौवानि नामखौ होदो बा बिफानि नामखौ होदो बेहाय बेनि उनावहाय जेन्डार एबा आथोन बेखौ होदो हौवाफोरब्ला मेल बेनिफ्राय हिन्जावफोरब्ला फिमेलखौहाय थुनानै होदो बेनि उनाव केटेगरि एसटि ला एसटि एपिएल ला एपिएल बिपिएल ला बिपिएल बे मोननैनि गेजेराव मोनसेखौ थुदो ओमफ्राय साब केटेगरि दङ साब केटेगरियावहाय एसटि ला एसटि जेनेरेल ला जेनेरेल एससि ला एससि बेखौबो थुनानै होब्लानो जाबाय जोंनि बर'फ्रा एसटिखौ थुनानै होदो बेनिफ्राय बे गाहायावथ' नांलिया मबाइल नाम्बार होदो नैबे एसे गाहायाव मबाइल नाम्बारखौ सोनानै होदो ओमफ्राय इमेल आइडि दङब्ला इमेल आइडिखौबो होदो आरो गैयाब्ला बेखौ
नाङा। जेराव गोजा स्टार होनाय थायो बे हले मेन्डेटरि एबा बेखौ होथारखानांगौ। ओमफ्राय जेराव गोजा स्टार होनाय गैया बेखौ फिलआप खालामाब्लाबो जायो। दानिया गाहायथारावहाय एड्रेसा गोजा स्टार दङ, बेखायनो एड्रेसखौ बेहाय होथारनांगोन आरो। ओमफ्राय एड्रेसखौ होदो। एड्रेसखौ होदो। गामि पस्ट अफिसफोरखौ होना होब्लानो जाबाय। डिस्ट्रिक्टफोरखौ होना होब्लानो जाबाय। दानिया बेयाव IFSC कड नाम्बारखौ बेंकनि एकाउन्टनि IFSC कड नाम्बारखौ बेवहाय थुनानै होनांगौ। बे कड नाम्बारखौ IFSC नाम्बारखौहाय थुनाय लोगो लोगो बेवहाय नोंनि बेंकनि डिटेल्सआ गासैबो फैजोबखायो। बेयाव जि जायगायाव नोङो एकाउन्ट खुलिदों, जि ब्रान्स, बे गासैबो फिलआप जाजोबखायो नै। माथ्र' गाहायावहाय एकाउन्ट नाम्बारल' होनांसिगौ। गाहायथाराव एकाउन्ट नाम्बारल' होदो। एकाउन्ट नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय आरो एसे गाहायाव कनफार्म एकाउन्ट नाम्बार दङ, बेयावबो एकाउन्ट नाम्बारखौ होदो। अब्लानो बेवहाय जाबाय आरोखि। गोजौआव खनसे, बेनिफ्राय गाहायाव खनसे एकाउन्ट नाम्बारखौ खननै टाइप खालामनांगौ। बे गाहायावहाय कनफार्म एकाउन्ट नाम्बार बेवहाय टाइप खालामबावनांगौ। दानिया फाइनालि बेवहाय बेंकनि सेथि बे फार्स्ट पेजखौ माने खेबनांगौ आरो खेबनानैहाय बेखौहाय हरनांगौ। बेवहाय 200 KB बानायनांगौ। बिनि बांसिनब्ला 200 KBनि बांसिनब्ला बेवहाय सेन्ड जानाय नङा, दैथायहरजानाय नङा। बेखायनो 200 KBल' जानांगौ आरो बिनि गाहायाव जानांगौ। अब्ला बेवहाय सुइस फाइल लिरनाय दङ, बेयाव थुदो। अब्लानो गेलारियाव थांगोन। नै बेवहाय फाइलाव थांगोन, मबाइलनि गेलारियाव फाइलाव। अब्ला बेवहाय बेंकनि पासबुकखौहाय क्लिक खालामनानै होदो। खेबनानै लानायखौ क्लिक खालामनानै अपेनाव थुनानै होदो। नै अब्ला बेवहाय थाफैबाय। क्लिक खालामनानै अपेनाव थुयोब्लानो बेयाव फैगोन बियो। बेयाव फैबाय थायो बियो। अब्ला फिलआप खालामनाया जादोंना जायाखै बेखौ एसे चेक खालामनानै लास्ट जोबथा हिसाबैहाय नायस्राबावदो। ओमफ्राय बेनिफ्राय एप्लाइआवहाय थुनानै होब्लानो जाबाय। जुदि गासिबो जाजोब्बायब्ला एप्लाइआव थुनानै होदो। आङो एप्लाइआवहाय थुनानै होबाय। अब्ला बेवहाय इउआर एप्लिकेसन साबमिटेड साक्सेसफुलि होननानैहाय मेसेज फैबाय नै, SMS बो फैबाय नै बेवहाय। दा बेबायदिनो